ই-रिक्शा सालायगिरिफ्रा खुद्रिखांदों। ই-रिक्शा सालायगिरि गौथुमा गनायनानै लायाखै क'क्राझार जिल्ला खुंथायनि खानानै होनाय नेमखान्थिखौ। आरो आमी क'क्राझाৰৰ ফালৰ পৰা আমি কক্ৰাঝাৰৰ নিজৰ মানে কক্ৰাঝাৰ থানাৰ এৰিয়াৰ মানে বাসিন্দা হিচাপত জনসাধাৰণ হিচাপত আমি অনুৰোধ জনাইছো এইখিনি আইন অনতিপলমে কক্ৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা উঠাই ল'ব লাগে। অন্যথাই আমি অনিৰ্দিষ্ট কাললৈ অহা কালিৰ পৰা হওক বা পৰহিৰ পৰা হওক আমি কৈ দিছো আমি অনিৰ্দিষ্ট কাললৈ ই ৰিক্সা বন্ধ ৰাখিবলৈ বাধ্য হ'ম। অপশন जेबो गैया बेटारि रिक्सा सालायनानै आं दा सोलिगासिनो दं। आंना अलरेडि जेरै आगोलाव सोलिदोंमोन बे एसआइटिस बेबायदिनो थानांगौ। जुदि खालामोब्ला बास स्टेन्डफोरखौ आगोल बोखारग्रोनांगौ बेनिफ्राय सिद्धान्तखौ लानांगौ। आसाम सरकारनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्लानि टाउन सहराव इ-रिक्शा सालायनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला खुंथाया गोख्रों नेमखान्थि फोसावदोंमोन। इ-रिक्शाखौ टाउननि गाहाय लामायाव सालायनो मोननाय नंलिया। जिल्ला खुंथायनि खानानै होनाय नेमखान्थिखौ हेंथा खालामनानै दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासैबो इ-रिक्शा इउनियनफ्रा जथाय क'क्राझार सहरनि साहा फारसे थानाय तितागुरि मासपारायाव मोनसे सावरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव मोननै इउनियन नर्थ आरो साउथ आरो 5,000सो इ-रिक्शा नाम्बार रेजिस्ट्रेशन हिसाबै 9,000 क'क्राझार टाउनाव इ-रिक्शा दं होनना फोरमायथियो। उद्देশ্যটো आसलते কথাটো হল যোৱা 26 ডিসেম্বৰ তাৰিখত আমাক ডিসি ছাৰে মাতিছিল, লগতে সাৰ্কেল অফিচাৰ আছিল, এসপি ছাৰ আছিল। আমাক মাতিছিল মানে টোটো ইউনিয়নৰ সেক্ৰেটাৰী প্ৰেসিডেন্ট, চালক সন্থাৰ সেক্ৰেটাৰী প্ৰেসিডেন্টৰ লগতে গোটেই মানে আমাৰ গাড়ী চালকসকলক মাতিছিল যে কিবা এটা সিদ্ধান্ত কৰিব বুলি। আমি অধীৰ আশাৰে আমি ডিসি অফিচত গৈছোঁ, তাতে কনফাৰেন্সত বহিছোঁ, তাতে আলোচনাত মিলিত হৈছোঁ। মিলিত হোৱাৰ পিছত আমাক সিদ্ধান্ত এটা বান্ধি দিছে যে ইয়াতে যিটো দিছে আপোনালোকে দেখা পাইছে, ইয়াতে দিছে নৰ্থ ইষ্ট জোন, নৰ্থ ৱেষ্ট জোন, সাউথ ইষ্ট জোন আৰু সাউথ ৱেষ্ট গ্ৰীণ। ইয়াতে আমাক ৰেড গ্ৰীণ এইটো বান্ধি দিছে। আমি সেই আইনমতে আমি চলাব নোৱাৰোঁ, কাৰণ আমাৰ সকলোৰে পৰিয়াল আছে। আমি সেই আইনমতে চলাবলৈ হ'লে আমি এতিয়া দিনত 500 টকা ইনকাম কৰিছোঁ, তেতিয়া আমাৰ 50 টকাও ইনকাম নহ'ব। গতিকে এই আইনটো আমাৰ পক্ষে মানি লোৱাটো সম্ভৱ নহয়। আমি আগন্তুক বিগত দিনৰ পৰা যিভাৱে আমি টোটো চলাই আছোঁ, যি ধৰণৰ আইনৰ মাজেৰে আমি সীমাবদ্ধতাৰ মাজেৰে গাড়ীখন চলাইছোঁ, সেইমতে আমি সুখী আছিলোঁ। কিন্তু এতিয়া যিটো আইন বান্ধি দিছে সেই আইনমতে আমি আমাৰ ই ৰিক্সাখন চলাবলৈ আমাৰ সম্ভৱে নহয়। আমাৰ ঘৰত নাখাই মৰিব সকলোৰে ফেমিলি, অকল মোৰ ফেমিলি বুলি নহয়, যিমান ফেমিলি আছে সকলোৱে আমি নাখাই মৰিম। গতিকে আমি আমাৰ অসম চৰকাৰ লগতে আমাৰ BTC চৰকাৰক ধৰি আমি কোকৰাঝাৰ প্ৰশাসনক আমি অনুৰোধ জনাইছোঁ যে এইটো আইন আপোনালোকে উঠাই দিয়ক, আমাৰ আগৰ দৰে গাড়ীখন চলাবলৈ দিয়ক। আমি আপোনালোকৰ যিখিনি আইন আছে, গাড়ীৰ কাগজ পাতি আৰম্ভ কৰি আমাৰ ড্ৰাইভিং লাইচেন্স আদি কৰি আমি যিখিনি বনাব লগা আছে আমি বনাইছোঁ, আৰু যিখিনি বনাব লগা কাৰোবাৰ যদি নাই আমি তেখেতসকলক অনুৰোধ কৰিম বনাবলৈ। আমি চৰকাৰে যিখিনি আমাক গাড়ীৰ কাগজ পাতিকে ধৰি ড্ৰাইভিং লাইচেন্সৰ পৰা আদি কৰি যিখিনি কৰিব দিছে আমি সেইখিনি গোটেইখিনি ক্লিয়াৰ কৰিম। আমি আগৰ আইনমতে আমি চলিম, সেইখিনিয়ে আমাৰ মেইন কথা। অন্যথাই আমাৰ নহ'লে আমি মৰি যাম। আৰু আমি অলৰেডি সিদ্ধান্ত লৈছোঁ, আমাক যদি এই আইনখিনি উঠাই নলয় আমি নিজে চিপ জৰি ল'ম। আমি ডিচি অফিচৰ আগত বা আমি থানাৰ আগত আমি নিজে চিপ জৰি লৈ মৰিবৰ মানে আমি সিদ্ধান্তই লৈছোঁ, কাৰণ আমাৰ উপায় নাই। গতিকে আমি অসম চৰকাৰক, আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক আমি অনুৰোধ জনাইছোঁ যে আমি আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি আমি অনুৰোধ জনাইছোঁ যে অনতিপলমে যিখিনি আইন জিলাই জিলাই আমাক মানে বান্ধি দিছে অসম চৰকাৰে, আমি আমাৰ আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি আমি অনুৰোধ জনাইছোঁ এইখিনি আইন আপোনালোকে অতি সোনকালে উঠাই লওক। নহ'লে আমি আগন্তুক দিনত আমি অহাকালি হওক বা অহা পৰহি হওক আমি মানে সিদ্ধান্ত ল'ম। আমি অনিৰ্দিষ্ট কাললৈ আমি আমাৰ ড্ৰাইভাৰ যিমান আছোঁ আমি ই ৰিক্সা চালক আমি গোটেইখিনি অনিৰ্দিষ্ট কাললৈ আমি ই ৰিক্সা বন্ধ ৰাখিম যদি এইখন আইন বাতিল নকৰে। আমি যিখিনি শুনা পাইছোঁ এইখিনি আমাৰ মানে কাৰিকৰ পৰা আৰম্ভ কৰি কোকৰাঝাৰলৈকে বান্ধি দিছে, নাজানো আৰু ক'তবা দিব নেকি। গতিকে আমি আমাৰ বেলেগৰ কথা আমি হয়তো শুনা নাই। আমি কোকৰাঝাৰ প্ৰশাসনৰ ফালৰ পৰা ডিচি মহোদয় লগতে এসপি ছাৰ তাৰ লগতে মিউনিচিপালিটি চেয়াৰমেন বাইদেউ আমাক মাতি নি
যিখিনি আমাক দেখুৱাই দিছে বা যিখিনি আইন আমাক বান্ধি দিছে আমি তাতে জ্ঞাত হৈছোঁ যে এইখিনি আমাক কোকৰাঝাৰৰ কাৰণে দিছে আৰু আমি কোকৰাঝাৰৰ ফালৰ পৰা আমি কোকৰাঝাৰৰ নিজৰ মানে কোকৰাঝাৰ থানাৰ এৰিয়াৰ মানে বাসিন্দা হিচাপত জনসাধাৰণ হিচাপত আমি অনুৰোধ জনাইছোঁ এইখিনি আইন অনতিপলমে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা উঠাই ল'ব লাগে অন্যথাই আমি অনিৰ্দিষ্ট কাললৈ অহা কালিৰ পৰাই হওক বা পৰহিৰ পৰা হওক আমি কৈ দিছোঁ আমি অনিৰ্দিষ্ট কাললৈ ই ৰিক্সা বন্ধ ৰাখিবলৈ বাধ্য হ'ম। मानगोनां मिडिया नोंथांमोन प्रिन्ट मिडिया प्रेस मिडिया इलेक्ट्रनिक मिडिया नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिबाय माने गाव गावनि मुल्यबान समायखौ दोनथ'ना माबाबाय नुजाथिफैनायनि हानायनि थाखाय दा खोथाया जाहैदों मा थांनाय 26/12/2023 डिसेम्बर खालि आरोखि माने डिसि अफिस कनफारेन्स हलाव मोनसे आरटिअ बर्डनि मोनसे मिटिं लिंदोंमोन आरोखि बेवहाय मिटिंआव मानगोनां डिसि सार एसपि सार एसटिसि क'क्राझार डिटिअ एसटिसि गसाइगाव आरो जोंनिनो टट' इउनियन श्रीरामपुरनिफ्राय लानानै आरोखि जेरै फिसा फिसा टाउनफोरनियावबो मोनफा मोनफा इन्सटिटिउसन दङ हिसाबै माने श्रीरामपुरनिफ्राय लानानै जोंनिसिमाव आरोखि जोंनियाव बेवहाय मोननै दङ नर्थ क'क्राझार आरो साउथ क'क्राझारनि मोननै दा जोंखौ लानानै 10टा इउनियनखौ लानानै मोनसे डिसिआव आरटिअ बर्डनि मिटिं जानानै थाङो दा बेवहाय डिसिआ जोंनो फोरमायदों जे इ रिक्साखौ माने प्रपार टाउनाव आरोखि मेन र'डआव माने सालायहोनाय जानाय नंला बे मोनसे आसाम गभर्नमेन्टनि निर्देशआव जोङो बेखौ माने स्टेपखौ लानांगौ जादों बिदि फोरमायदों जोंनि सिगाङाव जे इ रिक्सानि थाखाय माने बहुत बिदि दुर्घटना जायो माबायो बेफोरबायदि जोंनि सिगाङाव फोरमायदों दा जों जुदि मेन र'डआव सालायनो मोनाब्ला दा जोंनि इनकामा मा स्टाइल जागोन आरो मेन र'डआव जुदि बिसोरो मेन र'डआव सालायहोयैनि एगेन्स्टआव बिसोरो मोनफा मोनफा माने लिंक र'ड आरोखि जेडि र'डजों लिंक जानाय मोनफा मोनफा जन बानायना होदों जेरखम बेवहाय दङ नियार इउएन स्कुल बेजों जेडि र'डआव लिंक जाफैनाय बेवहाय थानांगोन जेरखम आइ हटेल ओमफ्राय मिनि बास स्टेन्ड ओमफ्राय आसाम अइल टुवार्ड ओरै पिडब्लिउडि गेस्ट हाउसजों थांनाय जेरखम बाजै हटेल आरो नर्थ वेस्ट जनाव दङ बिबि र'ड पार्किं खालामनो हागोन ओमफ्राय अपोजिट टु हम सफि बेजों हाबलांनाय लामायाव अपोजिट टु एक्सिस बेंक बेजों हाबलांनाय लामायाव डिफर्ट बाटारमारि र'ड बेजों हाबलांनाय लामायाव डिएन स्कुल र'ड बेजों हाबलांनाय लामायाव नियार हनुमान मन्दिर नियार सार्किट हाउस बेजों हाबलांनाय लामाफ्राव माने बेफोरबायदि बहुद लिंक र'डखौ बिसोरो माने नट खालामनानै दोनदों जे बेफोराव माने नोंथांमोनहा बेफोर र'डआवसो गारिखौ सालायनांसिगोन दा जोंहा मोनसे बेवहाय गिखांनाय फैदों आरोखि जे इ रिक्सा सालायगिरिफ्रा जेरखम दा जेबादि सालायनानै दङमोन बेखौ जुदि फट करि माबा मोनसे साना हवाबालानो जोंनि सायाव बेबादि नोजोरजों नायनानै जोंखौ बे जायगायाव जुदि सालायनो होयोब्ला जोंनाव गाबोन सोरबा हयथ' खामायनोबो हायाबो जानो हागौ सोरबा खामायोब्लाबो 100-150 बिदि खामायनो हागोन आरोखि जों मानिनानै लानो हायाखै जार फलाव जों दिनैनि बे टट' इउनियननि साफ्रोमखौबो लानानै मिटिं जानायनि उद्देश्यआ जाहैबाय मिटिंआव साफ्रोमखौबो हाबनो होआखै जे मोनफ्रोमबो इउनियननिफ्राय सानै 10टा इउनियननि 20 जनसो हाबनो मोनदों दा जोंहा मोनसे दायित्व थायो जे डिसि अफिसाव थांनानै मा जाहैखो बेफोर खोथाफोरखौ जोंनि ड्राइभार बिथांमोना बयबो जुदि क'क्राझार जिल्ला खुंथाया लानाय डिसिसननि सायाव नोंथांमोनहा गोजोननाय गैया जों बेखौ कुनु पध्याय जों बेखौ गोजोननाय मोनाखै आरो बे डिसिसनखौ जों बिथां ड्राइभारफोरनावबो सोंनानै नायबाय बिथांमोनाथ' कुनु पध्याय मानिनो हाया होननानै बुंदों आरो बे जोंनि डिसिसनल' नङा जों इउनियना बेखौ हारसिङै डिसिसन लानो हाया जोंहा बहुद सालायग्रा दं बिथांमोनाव जों सोंनो थाखाय दिनै बे जोंनि टट' इउनियननि बोथ साइड आरोखि नर्थ साउथ जों मोननैबो इउनियनजों ज' जानानै दिनै बे गिदिर मोनसे जोंनि टट' इउनियननि मिटिंखौ बाहाय लिंथुमनाय जादों जुदि बाहाय नोंथांमोननि टट' इउनियननि सिङाव बेसेबांथो इ रिक्सा दङ दायो नियार एबाउट जोङो प्रपार क'क्राझार मिउनिसिपालनि आन्दाराव गोग्लैनायखौ लायोबा जों माने 600 सामथिं आरो आरबान एरियाखौ लाफायोब्ला बिदिनो 1500-2000सो जाहैगोन आरोखि दा
बिथांमोना माने टट'आ गेदारिं जायो टट'नि थाखाय र'डआव एक्सिडेन्ट बारा जादों माबादों बेफोरबायदि जोंनो मोनसे बाहाना दिन्थिदों जार फले जोंखौ बोखारदों जोङो ओरैबादिबो मोनसे डिमान्ड खालामदोंमोन जे नोंथांमोना टट'खौ बोखारनायनि आगोल मोनसे डिसिसन ला दा जोङो जिखिनि फैसा इनकाम खालामो आरजियो दाथ' बे जों ओरैबा ओरै बबेबा गसाइगावनिफ्राय फैनाय सोरबा सेरफांगुरिनिफ्राय फैनाय सोरबा बङाइगावनिफ्राय फैनाय सोरबा विंगारजों फैनाय सोरबा मिनि बासजों फैनाय सोरबा मेजिकजों फैनाय पेसेन्जारफोरखौ जों ओरै लांलाय हरै लाबोलाय खालामनानै जों फैसाफोरखौ दा माने इनकाम खालामगासिनो दं दा जोंखौ जुदि पकेट र'डआव सालायहैयोबा जों बे पकेट र'डआव सोर बिथांमोना गाखोहैनो थांगोन मा खालामनो गाखोहैगोन बाय आरो मोनसे र'डआव जेरखम हमनानै ला सुभासपल्लिनि लामा बे सुभासपल्लिजों हाबलांनानै फाथरघाटआव ओंखारहैनाय लामा बे लामाजों साबसे मानसिया फैनानै नैबे मेन र'डआव ओंखारफैगोन साबसेया सोर मैगं लायनो फैगोन बा सोर साबसे अफिसाव फैगोन खयजन अफिस मावग्रा दङ दा बेखिनिखौ सोर बेयाव गाखोनानै बिसिम 10 थाखा होनानै ओंखारफैगोन दा बेवहाय जोंहा खुनुबायदि माने इनकामनि लाइनखौ जों नुहुराखै गतिके जों बेखौ माने मानिनानै लानो गोब्राब मोनदों दा बेखौनो लानानै जों बिथां टट'आलाफोरखौ लानानै जों बिथांमोनाव मतामत लादों जे नोंथांमोना बे आयेनखौ मानियो ना मानिया जोंथ' इउनियन हिसाबै जों खोनासंनानै फैबाय नोंथांमोननो जा खोन्थानांगौ जों बे खोन्थानो थाखाय जों बेखौ लिंथुमनाय जादों आरोखि दा जोंनिफ्राय मोनसे डिमान्ड होदोंमोन जे नोंथांमोना बेखौ खालामनायनि सिगां प्रपार टाउन सिङाव जेफोर बास स्टेन्ड दङ धरक टेम्पुनिफ्राय लानानै मिनि बास स्टेन्ड विंगार स्टेन्ड मेजिक स्टेन्ड बेफोरखौ जुदि आउटसाइडआव जुदि लाङोब्ला जोङो माने पकेट लामायावबाबो सालायनो थाखाय राजि होननानै जों मोनसे प्रस्ताब होनानै गारबोदों बिसोरनो दा बिथांमोना बेखौ खालामनायाथ' बहुद लेंदि जागोन माने बे हा एलटमेन्ट टेलटमेन्टनिबो खोथा दङ बेफोरबायदि होनदों आरोखि दा बेखौ बिथांमोना माने मावनायनि थांखियाव दंना गैया जों बेखौ बुंनो हाला खिन्थु जोङो दा जे बानायदों जन ओरैबायदि बानायदों माने नर्थ इस्ट जन बाहाय बेहा मोनसे कालार थागोन आरोखि रेड नर्थ इस्ट जनाव रेड होगोन बियो नर्थ वेस्ट जन बेहा येल' जालायबाय बै रेड जननि गारिया बै येल' जनाव थांनानै हाबहैनो मोना जेरेखम नोङो इउएन एकाडेमिनिफ्राय थांनानै हम सफिनि बै पकेट लामाजों फैनानै हाबफैनो मोनला बेनिफ्राय बै लांसिगोनलाय आरोखि बेबादि माने नों सारा क'क्राझारखौ गिदिंनो मोनला सिं खारब्लाबो माने नोंनो मोनसे लामा खाना होबाय नोङो बैसिम थांदो बेनिफ्राय बैनो हैदोलाय बेनिफ्राय बै लांसिगोन बेबादि स्टाइलनि आरोखि दा बेखौ जोङो मानिनो हायाखै दा नंखायनो दिनै डिमान्डआ मा जागोन गुबै दाबिया मा जागोन जोंनि गुबै दाबिया जाहैबाय आगोलाव जेरैबायदि सोलिबोदों बेबादिनो सोलिनांगौ जाहाथे बेखौ आसाम गभर्नमेन्टनिसिम मोनसे जोंनिफ्राय मोनसे माने रिकुवेस्ट जे बेफोर जेरै सोलिदों बिदिनो सोलिनो होनांगौ नङाबा जोंनि न'खर खुंनायाव जोंहा बहुद माने हेम्पार जागोन सोरहाबा नोङो प्राइभेट स्कुलाव फरायनाय दं जोंहाबो मोनसे उद्देश्य थायो जोंहाबो मोनसे थांखि दं फिसा फिसौखौ मानसि खालामनायनि जों बेबादि आयेनखौ मानिनानै सोलिनांगौबा जोङो गाबोन 200 थाखाबो खामायनो हानाय नङा आंहा खुद निजेस्व आंहानो बेवहाय बिराद गिदिर समस्या जागोन आरोखि सेकेन्ड अपसन जेबो गैया बेटारि रिक्सा सालायनानै आं दा सोलिगासिनो दं आंना अलरेडि फिसालाया सासे MBBS फरायगासिनो दं गुवाहाटियाव आङो बेनो अखानायब्लानो पकेट मानि हरनांगौ जायो दा आङो रिक्सा सालायनानै दा जेनेबा धरक 700-800 खामायनांगौ हरनांगौ दा आङो ओरै गिदिंनानै मेकआप खालामनो हायोमोन दा जुदि बेबादि स्टाइलनि जुदि जायोब्ला आङो बाव बिथिंजाय भारा जायाखिसै बैथिं थांनानै एसे मोजां जागोन खोमा बैथिं सालायहैनो हानाय बेबायदि केपासिटिबो गैया बेवहाय मेन बिपदा आंहानो जागोन आरोखि दा आंनिफ्रायथ' आं बेखौ मानिनानै लानो गोब्राब मोनदों दा बाखिफ्राबो बेखौ मानिनानै लानो नागिराखै दा रिकुवेस्टआ मोनसे बेनो माने जोंखौ जेरै आगोलाव सोलिहोदोंमोन बे एसआइटिस बेबायदिनो थानांगौ जुदि खालामोब्ला बास स्टेन्डफोरखौ आगोल बोखारग्रोनांगौ बेनिफ्राय सिद्धान्तखौ लानांगौ टट'फोरखौ बोखारनांगौ मिनि बास बोखारनांगौ टट'निफ्राय लानानै आप टु ट्रान्सपर्ट बास स्टेन्डसिम माने गुन बास स्टेन्ड बेफोरखौबो आउटसाइडआव लांजोबनांगौ बास टार्मिनेल खालामनांगौ बबेबा मोनसे जायगायाव बेबायदि
सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।